रक्षा खायनि बाङै उदल जे खायनाय बनि बांसिजों देशनिबो सां जानांनाय देश रक्षा खायनो चिन्ता बाखायनाय देशनि संस्कृति रक्षा खायनो चिन्ता बाखायनाय जों दिनै बोसोर कस्त खायो षष्ठ तपसिल तबखा षष्ठ तपसिल तबयाखाय जनजाति रावनि आइन कानुन मंसा माखाया हायनो षष्ठ तपसिल आइदे त्रिपुरा चालु सिमांगिया आसामा गायसासि बनमा बगा हिसे बोसोर आन्दोलन खायलायखा आन्दोलन खाय षष्ठ तपसिल तयफे एदिसि तो माले तक आइनखौनो सामुस नांलांलिया दिनै बाहायके मन्त्रियारो चालायनाय बाहायके तलायनाय गायब्रि साख्रि मोननाय बनसिनि ताहिले जों एदिसि तो बलांबो ससासि तो ताहि तो बलांबो ससासि तो आइन से खायमाया हंखे ससासि तो चाकरि सिरमाया हंखे आं मुसुकतु इसोंलायमाया हंखे ताहि ससासि तो तिलां बसे दिनै असु सुजुग माइ दंसासि प्रद्युत किशोर संसद सुजुग माइ दंसासि पूर्णचन्द्र जमातिया सुजुग माइ दंसासि बना खाया और असुक बायसों पाया ख ओ विधानसभा सासे जों दखल मा खायग्रा नाय हा विधानसभा दखल खायबाय बायथाय ओ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से जों मा सैलायग्रा नाय हायसि थांसिनाय थागमानि बरक थागलिया किन्तु समाजनि बाङै ता खायजागनाय दिनै समाजनि चौधरी दिनै समाजनि बरक ओ बरकनो सन्मान जानांगौनि दिनै बरकनोबो आइन कानुन दङ निरावनि आइनाव थांया कुराव थांया इफानो जों सालिसि बिचारबाय जों समस्त समस्यानो समाधान खायफायो ओ आइन सिसं तयरि खायतंलाय बन सिसं नरबले बन रय देग्राला ओ आइन हाया खंकर आफ्रा हाया खंदिता हाय खायदे हमासि যতদিন নিরাউনি থানো ও বিক্রম জমাতিয়া শাখাই হদাউলে কগনালিয়া বরক এমন একটা গুণ থাংহা ও দাতা মহন সঙ্গে হ্যাঁ বসামানে খালি হাইয়া হাঙ্গে जों কাস্টমারি ল পাস খাইগ্রা যে খাই হাইয়া मा খেপার অল হা পাস খাইগ্রা না जों বড় সংশোধন খাইনা নাই কিন্তু অমখেবো দংরইয়া जों চিনে জমাতিয়া হদা जमातिया যদি समाज सम्पर्के आगेनि सचेतन दंखाय बर'नियाव कास्टमारि ल बानाया उसगाङाव जुदि आरो जों बर'नाव रुल बिदि खायदिनि दाखिल खायमोन आनि आरो दङ हायफारया निरक सि खालाय नागदाले बन जों साबमिट खायमोन निरक तरिया जों तो पूर्ण चन्द्रनि आरो राजा महाराजनि आरो राजा तांसे गोबां सिइअनि आरो राजा बरक थुंमा जा बरक ओ आं सुइरबानो एदिक सेदिक खायमाया खायनि क्षमता खायनि ज्ञान सिग्रिखौ कारण अमते आइन खायजाक रुल खायजाक बद खाय बांसान जेबनो फैसा बन बाजे दं खाय थैनाय कमेरा खबो थैनाय जा खबो खायनो जा मानाय के बनसि मा मानाय जाय होक तिनि जमातिया हदा सिनिया तिनि चिन मयाल सिनिया चिनि मयालनि शिक्षित समाज रक सिनिया बरन जिंदाके बाहायकै हदा बायबा खाय गथालाय मानाव सिनि सिको हे सिनि अरनि शिक्षित समाज सं शिक्षा काबं फायखो तमानि हाय उ खुबमा थांलां तमा हिया मते लासि सिंसा अबस रजाक बाबाय आइन खायदो दङ बरा जों मानांनाय बन खाखाया बाहायके बफ्रमा गथालाय मासले गथायदि गनो रां देरनाय रि देरनाय बरन लग लग हिं तंनाय तंबायदि ग किन्तु मास